Ini मुङा जाबाय आंनो गंसे जोनथोर नांगौ आंनो गंसे जोनथोर नांगौ आंनि गोसोखौ सुनानै मोजां मोननाय आरो अननायखौ सुग्रा जोनथोर हागोनदे सोरबा सुन बेसेदि मोजां मोनो नोंखौ आंनि गोरबोआव नोंखौ बजबनो बेसेबां आंनो मोनसे जोनथोर नांगौ अननाय मोजां मोननायखौ लाबोमिटार हादोरखौ मोजां मोननायनि थाखाय पेट्र'मिटार जुदि बिदुं गाइखेरा बोथोरखौ सुनो थाखाय जोनथोर दङब्ला आंनि मोजां मोननाय हादोर सिबिनायखौ सुनो मानो जोनथोर गैया जानो मोनसे सम दंमोन रामखौ हनुमाना अननाय मोजां मोननायखौ फोरमान खालामनो बिखा बोखावना दिन्थिदोंमोन नाथाय गैया आंहा हनुमाननि गोर्बो आंनो गंसे जोनथोर गोर्बोखौ मोजां मोननायखौ सुनो लाबोमिटार पेट्र'मिटार अब्लासो नों बुजिगोन आंनि नोंनि फारसे हास्थायनाया बेसे लैथोनि दोहौखौ सुनो वेट मिटार दङब्ला लैथोनि दोहौ बादि मोजां मोननायखौ सुनो मानो जोनथोर गैया आंनो गंसे जोनथोर थेंक इउ